आंगनबाड़ी मिरु लुफुंनायखौ लानानै गोजोननाय गैयै फोरमायदों रायजो राजाफोरा। आंगनबाड़ी मिरु लुफुंनांगौखौ जायगायाव लुवाजासे बायहेरायाव लुगारना दोनहैदों। नैबे आईसीडीएसनि न' आईसीडीएस सेन्टार हिसाबै जोंनाव आमगुरि बिस्टिसिआव मोनब्रै दंमोन। बे मोनब्रै सेन्टाराव मोनसेबो आईसीडीएस सेन्टारखौ लुफुंहैयालासिनो नैबे न'खौ बायहेरायाव लुगारनानै दोनफैदों। सरकारा थाबैनो आईसीडीएस मिरु गोनां जायगायाव न'खौ लुफुंनानै होफिननांगौ। सरकारखौ खावलायनाय थाबाय जाहाथे आईसीडीएस सेन्टार गोनां जायगायाव बे न'खौ लुफुंनानै होफिननांगौ। गामिनि रायजो राजाफोरनो मिथिहोआलासे लुनांगौ जायगायाव लुवाजासे गुबुन दाबसे जायगायाव लुहैनायनि अजद होदों गामिनि रायजो राजाफोरा। क'क्राझार जिल्लानि देबोरगाव बियाबनि सिङाव थानाय आमगुरि भिसिडिसिनि बेंखनाव थानाय जाम्बुगुरि गामियाव बावैसो सिगां मिरु सरकारनि MGNरेगा बिथांखिनि गेजेरजों आंगनबाड़ी मिरु लुफुंनायनि सायाव गोजोननाय मोनै फोरमायदों आमगुरि गामिनि रायजो राजाफोरा। गामिनि गावबुरा आरो रायजो राजाफोरा अजद होनाय बायदिब्ला बे आंगनबाड़ी मिरुखौ सिगांनि थाखानाय आमगुरि गुदि फरायसालियावनो लुफुंनांगौमोन। नाथाय गामिनि सुबुंफोरनो जेबो मिथिहोआलासे आमगुरि गुदि फरायसालियाव लुवालासे गुबुन दाबसे खना जायगायावसो भिसिडिसिनि बिबानगिरिफोरा लुफुंनानै होदों। बे न'खौ बेखेवनाय समावसो अंगनबाड़ी सेन्टार होननानै मिन्थिदों। जायनि थाखाय गामिनि सुबुंफोरा बे आयदानि सायाव दुखु मोननाय फोरमायदों। आमगुरिनि गावबुरा दिनै आईसीडीएस सेन्टारखौ जि जायगायाव सेन्टार दङ बे जायगायावसो लुनांगौमोन। दिनै सेन्टार स्किम फैदों होननानै दिनै गामिजोंबो रायजो राजाजोंबो मोजां डिक्लेयार होआखै, क्लियार खोथा बुङाखै, रायलायाखै। गावसोरो गोसोजों गोसो बबे जायगायाव लुनांगौ बबे जायगायाव लुनाङा गावसोर निजिथ' खालामनानै लुदों। दा जोङो अपेनिं जाखांबासो जों मोनथिदों। ओमफ्राय जों मोनथिनायनि गेजेरजों दानिया सोंबाय जोङो आच्छा बे आईसीडीएस सेन्टार ना मा जाखो? औ आईसीडीएस सेन्टार। आईसीडीएस सेन्टारा गोदानै ना गोजामै होननानै सोंदोंमोन जों। ओमफ्राय आईसीडीएस सेन्टारा बे जायगायाव गैखाया, जोंनाव बे गामि जाम्बुगुरि गामियाव गैखाया। जोंनि अल आमगुरि गामियाव दंखायो आईसीडीएस सेन्टार। जों बाहायसो लुजानो लुगैदोंमोन। बिसे बे जाम्बुगुरि ओइयाव बावरागुरि जों गामि दरथामजों जोङो मोनसे आईसीडीएसआवनो जाखायो, मोनसे सेन्टारावनो जाखायो। दा बिनि गेजेराव बे आईसीडीएसखौ बोरै बे जानगाराव बोरै आईसीडीएस सेन्टार गैयै जायगायाव बोरै लुफुंफैखो जों बेखौ आसरित मोनदों, गोजोननाय मोनाखै जोंहा रायजोआ। गोदान दिनै बे गामिया दिनै रेभिनिउबो नङा, दिनै फरेस्ट भिलेजावबो हाबाखैमोन, इनक्ल'जारसो। दा बे जायगायाव लुफुंनो मोनामोन, मानो होनबा सेन्टार दंखायै जायगायावसो हरखादोंमोन खोमा, जोंबो मोजाङै मिथिजोबा। दा जि जायगायाव सेन्टार दङ उनावहाय जों खोनानो मोन्दों जि जायगायाव सेन्टार दङ बे जायगायावसो लुफुंनांगौमोन। दा बे सेन्टार गोनांखायाव लुवालासिनो बेलेगाव लुनायाव जोंहा एसे गोजोननाय गैयै जादों। दिनै जों एसेबो खबर मोनाखै, जों बोरै अफिस थांनाय जायाखिसै, खबर होआखै। खबर मोननाय मोनबा जों बेखौ रिसार्च खालामगौमोन, जों लुहोनाय नङामोन, अबजेक्सन खालामगौमोन। औ दिनै जोंनो मोनसेबो खबर होआखैबा जों अफिसावबो थांनो गोनां मारै? जोंथ' थांनाय नङा। जों बे आईसीडीएस सेन्टार अपेनिंआव जोङो आं गैयामोन, आं मोनथियाखै। हठाथलि आईसीडीएस अफिस माबा सेन्टारखौ खुलिगोन होननानै सोरखौबा सानै साथामसो लेंनानै लाना फैदों खोमा। बेनिफ्राय आंथ' दंमोन दिनै, आं मोनथियाखै, आंनो खबर होआखै। दिनै आं गामिनि गावबुरानोबो एसेबो खबर होआबा होमबा सोरनि गोसोआ गोजोननो? दिनै आंनाव गोजोननाय गैया, रायजोआबो दुखु मोनदों। आंनि साया गावबुरा जानानै नों मानो एसेबो खबर लायाखै? आंखौ रायजोआ प्रेसार होदों, आं दुखु मोनदों। मानो दुखु मोना? मोननानै आङो बे अबजेक्सन खालामनाया दिनै आङो मिडियाजों लोगोसे दा बेखौनो बेखेवनानै दा आं फंनैसो खावलायनो नागिरदों। बिथांमोना जुदि सोंफैदों जेला जोंनि फुराना आमगुरि जेन'बा
आमगुरि BCDC सिङाव सेन्टारा मोनब्रै दंखायो नालाय दा आमगुरिया जेबो मिथिनो मोनाखै लुखांनानै जेन'बा जाम्बुगुरियाव गोदान अपेनिं खालामदों होननायखौसो जों मिथिनाय जादों आरो दा बे मिथिनायलाय जोङो माने जिहेथु बेफोर खामानिया दाजाथों नंदोंमोन दा जाहाथे माने जाम्बुगुरियाव सेन्टार गैयियावसो लुफैनायखाय जोंहा माना जिहेथु आमगुरि सेन्टाराव ICDS सेन्टाराव लुयोमोनबाबो जागौमोन बा जोंनाव लुवाबाबो सोरबा माने आदिबासि जायगा सेन्टाराव लुहैबाबो जागौमोनलाय दा सेन्टार मोनब्रै जायगायाव लुहैबा माबा मोनसे गावस्रा आसामोन आरो दा गथिखे जे बिबानगिरि जाहाथे माने नायबिजिरनानै स्कुलाव लुबाबो जागौमोन आरो लुवाबा जाहाथे माने सेन्टार गोदान जोंनि माबायाव जाखाया जाम्बुगुरि ओमफ्राय बावरागुरि आमगुरि बे सेन्टार मोनसेयानो जों ज' जालायखायो सोरखारा जेखौ हरो बेखौ राननानै जालायो आरो दा गथिखे जों मा खालामनो दा जों इनफरमेसनबो हैदोंमोन भिडिअनो ओमफ्राय माखासे मानसिखौ लोगो मोननाय जायाखै खिन्थु लोगो मोनगोन लोगो मोनजासिम थाबायबाय थागोन आरो आमगुरिया गथिखे जोङो नेक्स्ट जिहेथु न' सिंसन फैयोब्ला जाहाथे आमगुरि सेन्टारावनो लुथों होननानै जों मिजिं थियो जाहाथे DC बा बिडिअआ जों बेखौ आसा नेबाय आरो दा खबरथ' जों मोनाखै जेला अपेनिं जायो होमबासो जों मिथिनो मोनबाय होमबासो जोङो सासे बेक्ति जाहाथे माने बे माबाखौ लाबोनाय जेनिखि बिजुनाय जों सोंदोंमोन खालि मिथियाल' होनो दा रायजो नारसिननायाव जाहाथे गावसोरो माने माबा मोनसे कमप्रमाइस सावरायलायनानै आंनिसिम माने एसे प्रेसार हैनाय जादों आरो जेने वार्कारनि न'आव आरो दा जों बिदि दाजाथों नंदोंमोन जाहाथे रायजोनाव सोंनायफिननाय जायामोन जाहाथे माने सासे बेक्तिनाव सोंनायाथ' जाया रायजोनावसो सोंनांगौमोन आं बिदि आसा थिदोंमोन आरो रायजोजों सोंलायनांगौमोन दा सोङालाबानो गथिखे अन्धकारै लुफैबाय बिसोर दा बे लुनायखाय जोंहा रायजोआ आफुथि आरो दा सेन्टारखौ जों बुखावा आमगुरि BCDC सिंनि सेन्टारखौ खिन्थु जाहाथे नेक्स्ट फिउचाराव सिकिम माबा मोनसे न' बा माबा मोनसे स्कुल जों सोखावा आरो फुराना आमगुरिया बेनोसै आंनि बुंनांगौआ दैदेननायाथ' दा सोरखार गोदानाव दा बिजु होननायानो माने मिथिगौ प्राइमारिनिफ्राय मेम्बार थ्रुबै दङ दा बेनो दैदेनो आरो दा मेम्बार दंमोन मेम्बाराथ' आजावासै बायहेरायाव थाबाय आरो जानगाराव दा गावसोर दैदेनो दा जाय दैदेनग्रा बेनो मिथियाल' होनो खालि मिथिया मानो मिथिया जाखो अपेनिंखौबा खालामफैबाय मानो मिथिया आंहा बेखौ गोरोन्थि मोनलायबाय रायजोआबो गोरोन्थि मोनबाय दा UPPLनि जाहैबाय जेन'बा दा बेखौनो जों ब्रा रायजोआ सेबनाय जादोंमोन आरो जों बेखौनो जों दाख्लै माबा प्रसिडिंआव जाहाथे नेक्स्ट बेबायदि दा मावथों होननानै जों माबा मोनसे डिमान्ड आदाय रेजुलेसन लिरनाय जादों आरो रायजोआ बिसिनि नैबे ICDSनि न' ICDS सेन्टार हिसाबै जोंनाव आमगुरि BCDCआव मोनब्रै दंमोन बे मोनब्रै सेन्टाराव मोनसेबो ICDS सेन्टारखौ लुफुंहैयालासिनो नैबे न'खौ बाहेरायाव लुगारनानै दोनफैदों बे एसे मोजां न'खौ बाहेरायाव लुगारनानै दोनफैनायनि थाखाय जों आमगुरिनि रायजो राजानि जानानै गोथौयै सरकारखौ खावलायनाय थाबाय जाहाथे ICDS सेन्टार गोनां जायगायाव बे न'खौ लुफुंनानै होफिननांगौ